हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय। लोगोफोर, दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों जिडि प्रडाक्शन थामहिनबा गेमस्रि दैमारि बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों मैना मैना। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों सिद्धार्थ बर' लोगोसे गेमस्रि दैमारि। मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारि बिथाङानो। मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां जेसि नार्जारियानो। मिउजिकखौ खालामदों हुलुं ब्रह्म। कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङानो। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों बिरंकम। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर जुदि नायालासिनो थादोंब्ला जिडि प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअखौ मैयानो रिलिज खालामनानै होदों। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला जिडि प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन। फाइनालि बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होमारबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बिथांनि जिडि प्रडाक्शन चेनेलखौ थामहिनबा गेमस्रि दैमारिनि चेनेलखौ बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो। लोगोसे बेबायदिनो आरोबाव गोदान गोदान बिथाङा मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबोनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।